रुजुरुमु फै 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 रुजुरुमु फै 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 रुजुरुमु फै फै रुजुरुमु नांगोलनि सावगारियाव भट होनानै BPF हान्जाखौ देरहाहोनि जों नांगोलनि सावगारियाव भट होनानै BPF हान्जाखौ देरहाहोनि जों फै BPF long live हाग्रामा महिलारि welcome नांगोलनि सावगारियाव भट हो जौगानाय ओनसोलाव लाबोनो ओंखारबोदो दे हानजा हानजा जोंनि बेसेन गोसा भटखौ नांगोलनि सावगारियाव आसि थुनानै देरहाहोनि जोंनि बेसेन गोसा भटखौ नांगोलनि सावगारियाव आसि थुनानै देरहाहोनि फै आदा बाजै आदै मादै आबौ आबै फै आदा बाजै आदै मादै आबौ आबै फै 12 नंनि सिमा समस्तिनि BPF हान्जानि बिजाथिनो भट होनि फै 12 नंनि सिमा समस्तिनि BPF हान्जानि बिजाथिनो भट होनि फै Malimda BPF long live James Basumatari welcome